जायफोरहानाखि सेक्सुएल प्रब्लेम दिनै गोबां मानसिफोरनावनो बेफोरबायदि प्रब्लेम जायो दिनै जायफोरहानाखि दिनै जेबो लुबैनाय गैया इन्ट्रेस्ट गैया हिनजावनि फारसे नङा बेंलाय नोंबो थांबावबाय बिदियाव बा थाखा फैसा जाबायना इउटुबनि आजां गाजांनो बेबायदि फानग्रायावबो लोगो लायबावबायसो नोङो बा मानिनांगोन बै बाजै सम्फाखौथ' होनगासिनो आङो अमा फिसा फाननानै जादो बा गुबुन मोनसे मोजां मोजां मुलि फाननानै जा मा सानफ्रामबो देरनायनि लावनायनि बेफोरबायदि मुलि फानबाय थानांगौ आं रागा हामला गोदोनि आबै आबौआ लेन्थन लाग्राफ्रा 6 जन 7 जन गाहाम फिसा खाङो ओमफ्राय बिसोर सेक्सि मुलि जानानै बा देरनायनि लावनायनि जानायनि फिसा खांदों नामा गोदोनि लेन्थन लाग्रा बोराय बोराया मा फाग्लिसियान बायदि मुलि फानलाबाय थायो नोंलाय लाजिंसिं लाजिगोना लाजिया थास' मोखां बाजै सम्फा गासिबो गाज्रि खालामजोब्बाय नोङो हिनजावफोरखौ गारै गारै खारगासिनो दङ बेखौ सोर बादा होदों दा सोरबा फिसा सासेखौ गारना खारबाय फिसा सानैखौ गारना खारबाय नोंनि बे गिदिर गिदिर देरनायनि लावनायनि बिदि फाननायाव खारगासिनो दङ लाइ मोनगासिनो दङ अमाफोर फायखारि जानानै जा अमा फिसा बा दाउ फायखारि जानानै जा आरो बेखौ नङाबा नोङो सासे नास्लाया मोजां मोजां मुलि लोमजागानायनि खिनाय जानाय गुजुनाय गगा मोननाय बेफोरबायदि मुलि फान मा फाग्लानि गिदिर लावनाय देरनाय सामफ्रामबो फाननाय बिलाय जेबो फिलिंसानो गैया गथ' गथाय खांनो गोसो जाया खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन दायो आङो दंफैयो जोङो बाजै सम्फा आंबो खुलुमदों बेंलाय खुलुमहरबाय आं नोंसोर सानैखौ नोमबाजै सम्फानाव दंहैयो दा नोंबो थेन्था लावनायनि लायदों नोंबो बा थेन्था लावनायनि लायलायबावबाय नोङो फिसादां मालाहाय मोसौ बेदर जाबा गिदिर जाया बोरमा साला बेफोरबायदियावसो जयेन जाहैबावबाय नोङो आं हले रायगोनसो दिनै मा नांनायनि बेबायदियाव थुलुंगा होबाय थानांगौ नोङो मानसि मोजाङाबो मानसि गाज्रि जायो दा बेसेबां दा मानसिफ्रा गाज्रि जागासिनो दङ मा सामफ्रामबो देरनाय लावनायनि मुलि बिलाय मोजां मुलि फाननो थिन नोमबाजै सम्फाखौ गासिबो देरलाय लावलाय माबानाय देरनायनो माबा लुबैनाय गैयाबो लुगैनो हागोननो सोर फाग्ला इउज खालामबाय था गोदोनि बे बाथि लाग्रा आबौ आबैमोनना इउज खालामबोदोंमोन नाबा आजां गाजां फिसा खांबोदों माथो 6 7 जन 8 जन गाहाम न'खरसेयावनो सोरबा फाग्ला बेबायदि मुलि जानानै फिसा खांदों लाजिनो रोङा लैजा गैया आरो बेयालाय बिदा फंबाय बिब' बिनानाव दंना गैया जाखो न'खरावलाय मान सनमान सेस मिडियायाव लाजिया नोंसोर लाजिनो रोङा थास' मोखांफोर आरो नोंहालाय बेंलाय नोंबो लायलायबावबायसो देरनायनि बिसि गिदिर देरखो नोंनालाय नोंबो फामिजोंहाय ओरैबायदि जादोंमोन ना सिगाङावहाय सुवारसाला दा देरनायनि लायलायबावबायसो नोंबो आनाव बिनि बागैहाय जोङो मोनसे बाजेनावनो सोंनानै लानोसै नोंथांमोना भिडिअखौ नायलांदो मा मायाव खामानि होयो बे मुलिया नैबेखौहाय जायनाखि मुलि फानगिरि बे बिथांजोनावनो जोंनो मोनसे सोंनानै लानोसै दा गिबियावनो जोङो नैबेखौ लाग्रोनोसै बे मुलिया नायना लादो रायजोफोर बे मुलिया मा खामानियाव बाहायजायो बे मुलिया माने खानायनि प्रब्लेमावहाय जायफोरहानाखि खानायनि प्रब्लेम दङ जायफोरहानाखि खानाया गबाय थायो बेनि थाखाय आरो बे 100% रिजाल्टखौ मोनगोन नोंसोरो बे जानाय आरो ना बेजों लोगोसे थाव दङ आरो सेम्पु दङ जुदि बेखौ बाहायोब्ला 100% नोंसोरनि खानाया गगागोन आरो नाथाय बे खानाय लान्था गखानाया बे रज'नाय नङा किन्तु जि खानाय गगासिन गबावगोन बेखौ निश्चय कन्ट्रल खालामगोन बेखौहाय नोंसोर जानानै नाय within 3 to 5 daysनि गेजेरावनो रिजाल्टखौ मोनथारगोन आरो माब्लाबाबो खानाया गनाय नङा गोबां मानसिफोरनावनो खानाय गयो हौवाफ्रानो जा हिनजावफोरानो जा बेफोरबायदिनो खानाया गयो माने हौवाफोरनाबो थाख्ला जालायो थ' बेफोरबायदिखौ बाहायोबा माबानाय नङा आरो बेखौ बाहायोबा गनाय नङा आरो बेजों लोगोसे थाव सेम्पु दङ बेखौ सेट जायफोरहानाखि बांद्राय गयो बेखौ हरनाय जायो आरो बे थावजों सेम्पु बेसेना बेसेबां गोलैयो बेनि प्राइसआनो जाहैबाय 750 बे 1000 ml दङ बेखौहाय 20 ml फोर दिनाव खननै लोंनाय जायो आरो जाखांनानैहाय बे बिराद मोजां माने रिसेन्टलि लन्च जानाय रिसेन्ट जुइसा हेयार केयार जुइसा बेथ' नोंथांमोना मिथिबाय ओमफ्राय दा जों गुबुन मिथिबावगोन ओमफ्राय नैबेयो
मबेयाव बेयो फाइल्सनि नैबे फाइल्स बेमारनि थाखाय जायफोरहानाखि फायखाना थांग्रा लामायावहा मानो सायो बेदर ओंखारो गोलाव ओंखारबोयो जिराय हाबनो हाया थाबाय हाबनो हाया माबा मोनसे जायोब्ला थैया स' फैगोन बेदरफोर जायोबा माने थैफ्रा ब्रुस गलांगोन फायखानाव थांब्ला फायखाना फैया माथे थैयासो गग्रोयो बेफोरबायदि प्रब्लेमनि थाखाय आरो बियो निश्चय गोबां मानसिफ्रानो हामबाय बियो 100% सैथो नोंसोरनो जुदि मोनथिनो लुबैदोंब्ला आंखौ कन्टेक्ट खालाम आंनावहाय मबाइल नाम्बार दङ नोंसोरो आङो रायलायनो होगोन दिनै गोबां मानसिफ्रानो भिडिअ होनो लाजियो खिन्थु बियो बिराद मोजां बेहाय लिरखानाय दङ हेल्प टु स्टप ब्लिडिं एन्ड पेन जायफोरहानाखि फायखाना लामायाव बिराद सायो आरो मानस्लु मोनो आरो थै गयो निश्चय बेजों कन्ट्रल जागोन आरोखि बेजों लोगोसे माखासे मुलि दंबावो जुदि बारा क्रनिक जाथारबाय गोबाव बोसोर जाबाय होनब्ला आङो दस्रा मुलि हरफादेरबावो आरो बेजों लोगोसे बे फाइल्स बेमारनि थाखाय बिनि बेसेनानो जाहैबाय 1000 ml 1000 लिटाराव only 750 नाथाय पार्सेल लायोबा बारा गोग्लैगोन बेखौहाय आंनो कन्टेक्ट खालामबानो जागोन आरो नोंसोरो नोंथांमोना बेखौबो मिथिबावबाय ओमफ्राय जोङो मिथिनानै लानांगौ आरो दंबावो आरो नैबे मा खामानियाव बाहायजायो बेखौ होनो मादुरिस बे मादुरिसनि खामानियानो जाहैबाय जायफोरहानाखि सुगार दङ गहरे प्रब्लेम जायफोरहानाखि डायबिटिस दङ बिसोरनि थाखाय बेयो मोजां बिराद मोजां बेयो कन्ट्रल खालामगोन ओमफ्राय जायफोरनाखि ओंखाम जानो हाया बेबो ओंखाम जानो हागोन जायफोरनाखि स्किना नरम जायो सुगार जानानै बेबो कन्ट्रल जागोन ओमफ्राय बेहाय नंखायनो इमिउनिटिखौबो बारायहोगोन जायफोरनाखि पुरा दुरबल देहा मोदोम गासैबो दुरबल जाजोबो सुगार जाब्ला बेखौबो कन्ट्रल खालामगोन आरो मोजां खालामगोन ओमफ्राय जायफोरनाखि एनिमिक थै गैया बिसोरखौबो माने नर्मालाव दोनगोन ओमफ्राय जायफोरनाखि कलेस्ट्रल बारा मेजेम बारा जायो बेखौबो कन्ट्रल खालामगोन आरो ओमफ्राय माने हेल्प्स इन कन्स्टिपेशन एन्ड गेस्ट्रिक प्रब्लेम बेयो मोनसे खामानिल' होआ गोबां खामानि होयो बे माबा मादुरिसआ डायबेटिक केयारा माने जायफोरनाखि फायखाना जेब्लायबो टाइट जायो आरो गेस्ट्रिक प्रब्लेम बेखौबो बियो सल्भ खालामगोन आरो नैबेहायनो इन्सट्राक्सन लिरनाय दङ नोंसोर फरायनानै नायनो हागोन आरो बेनि प्राइसआनो जाहैबाय बेबो 750 1000 ml नै खोनाखाबाय रायजो राजा नोंथांमोना बे वुमेन केयार बेबो गोदान फैनायनि बे हिनजावफोरनि थाखायहाय जायफोरनाखि गथ' मोनाखै हार्मोननि प्रब्लेम बगास्रा पिरियड जाब्ला उदै सायो बिराद कमन सिख्लाफोरनावहाय दिनैहाय माने मेन्स जाब्ला उदै सानायाथ' बिराद कमनखा बेखौ लाजिनानै लाब गैया नाथाय बेजोंहाय सल्भ जागोन बेजों लोगोसे दस्रा मुलि दंबावो गायनो केयार माइ पिसिअ बेफोरखौ हरफादेरो नाथाय बिराद मोजां खामानि होयो नोंसोरो बाहाय जायफोरहानाखि इरेगुलार मेन्स बिसोरनि थाखायबो बिराद मोजां जायफोरहानाखि दिनै बे मासाव फैबाय नेक्स्ट मान्थआव फैले बेफोरबायदि इरेगुलाराबो माने बेलेन्सआव थागोन आरो माने मान्थलि पिरियड जाबाय थागोन बे हिनजावफोरनि थाखाय बेनि प्राइसआ जाहैबाय 500 बेखौ खोन्थादो दानो बेयो मायाव बाहायजायो नै बे जाहैबाय गोदान सफैनायनि हाबिक्यु बेखौहाय गोबां मानसिफ्रानो लांबाय आङो मासावनो गैयालाबो 200थासो फानो बेखौहाय 200-250 था जायफोरानाखि ड्राग्स जौ गान्जा लायो दिनै आङो सिगांबो दस्रा मुलि फानदों निसानि नाथाय मानो सोरबा खर' सायो बेफोरबायदि लोमजायो नाथाय बेजों जेबो जाया आरो दस्रा मुलिफोरा जायो नाथाय बेजोंहाय माने खर' सानाय गोबानाय खिनाय बेफोर जेबो जानाय नङा आरो बे निसानि मुलि बेखौ रावबो आन्दाजबो मोननाय नङा माने होदोंब्लाबो माने जाया जादों बेबो जेबो मोननाय नङा आरो माने खर' सानाय गिदिंनाय जेबो मोननाय नङा नाथाय निसाखौ 100% नागारथारगोन बिदि आरो बिनि बेसेना 500 बियो लिकुइड माने ड्रपफोरजोंहाय पुरा 10 ड्रप होनानैहाय दै जुइस ओंखाम ओंख्रि जेरावबो लगायनानै होनो हायो बियो बे दस्रा नैबे गथ'फोरनि जाय उन्दै गथ'फोर जोनोम जाजेननायनिफ्राय गोबां गथ'फोरानो माने प्रब्लेम जायो जायफोरहा इम्युनिटिया खम गथ'फोरा खि मोनजाफ्लांनानै दुरबल जायो ओमफ्राय इदिनो इनफेक्शन जायो बिसोरनि थाखाय आरो बे गोलैफोरा उदै सानानै गाबो जोब्राबनो बिसोरनि थाखाय बियो बिराद मोजां बेनि प्राइसआनो जाहैबाय 500 बियो आं दाख्लै आंनि फिसालानोबो होदोंमोन बिराद मोजां आरोना बियो माने मेमोरि पावारखौबो इमप्रुभ खालामो ओमफ्राय डाइजेशन प्रसेसखौ मोजां खालामो आरो इम्युनिटिखौ मोजां खालामो नै बेहायनो माबा लिरनाय दंजोबखायो बिनि मा खामानियाव थाङो फांसनफ्रा नै बे उन्दै गथ'फोरनि थाखाय 0 to 1 year होनो हायो बेखौहाय जाय गथ'फ्रा माने बेहाय जेबो साइड इफेक्ट गैया गथ'फ्राथ' गोबां प्रब्लेम जायोना उन्दै गथ'फ्रा बेखौ होनो हायो आरो इम्युनिटिफ्राबो बारायगोन डाइजेशन प्रसेसफ्रा मोजां जागोन बेफोरबायदि आरो
बिनि प्राइसआ बेसे 500 बिनि प्राइसआनो जाहैबाय 500 दा बै मानिबाव बे गुजुनायनिसो बे गुजुनाय नैबे गोदान सफैनाय बेबो जायफोरानाखि ड्राई कफ पुरा गुजुयो गोदोनावनो नाङा माने एकदम हाङा गुसुं जालायलायो गुजुयैहाय एलार्जि माने एलार्जि जायो आरोना एलार्जिजों लोगोसे बेफोरबायदि गुजुबाय थायो मानस्लुनो बिनि थाखाय बियो बिराद मोजां दिनै बेखौहाय बेरे मोदैजों जानांगौ ओमफ्राय जायफोरनाखि गोदना सायो गुजि गोदना सानाय दङ बेबो बिराद मोजां नोङो साननै सानथामावनो रिजाल्टखौ मोनगोन आरो बेखौहाय माने हानिजों जानांगौ बेरे मोदैजोंहाय लगायनानैहाय बेखौ 10 ml ओमफ्राय हानि सामससे लगायनानै जाबानो नोङो साननैनि गेजेरावनो रिजाल्टखौ मोनगोन जायफोरनाखि गोबाव समनिफ्राय गुजुनानै थाबाय थादों माने खमा जायोना खायफा इदिनो गोरान गुजुबाय थायो गुजुस्लेमनो बिसिनि थाखाय बेयो बिराद मोजां नोंसोरो बेखौ बाजाराव मोननाय नङा आरोना गोदान सफैनायसो गिदिरफ्राबो सोलियो लोंजायो गिदिरफोरनिखा गिदिर सोलियो जोबथानायाव जोंहा मोनसे मुलि दंबावो जोङो बेखौबो नै मिथिनानै लानि बे मुलिया बबे खामानियाव बाहायजायो से रायजो राजाफोरनोहाय खोन्थाहरदो नै बेहाय लिरनाय दङ गोलाव मोनसे लिरनाय दं ओमफ्राय बेहाय मोनसे गुसुङा जाहैबाय born again माने गोदान जोनोम जाफिननाय आरोना born again होननानै लिरनाय दङ माने बियो स्पेसियली हौवाफोरनि थाखायहाय जायफोरहानाखि सेक्सुएल प्रब्लेम दिनै गोबां मानसिफोरनावनो बेफोरबायदि प्रब्लेम जायो दिनै जायफोरहानाखि बिदिनो जेबो लुबैनाय गैया इन्ट्रेस्ट गैया हिनजावनि फारसे जेबो फिलिंसानो गैया गथ' गथाय खांनो गोसो जाया हिनजावनि थाखायहाय बेफोरबायदिनो एकदम निराशा बेफोरबायदिनि थाखाय बियो बिराद इम्परटेन्ट आरोना बियो गोदान प्रडाक्ट माने फिलिंस जागोन जास्ट 2 घन्टा सिगां उन्दुनायनि सिगां माने बेखौ बाहायनो हायो बेयो मोनसे बक्सआवहाय मोनब्रै फैयो ओमफ्राय बेखौहाय माने 2 घन्टा सिगां जुदि नोङो जानानै उन्दुबायबा अटोमेटिक नोङो हिनजावनि फारसे जेबो लुबैनाय गैयाबाबो नोङो अटोमेटिक फिलिंसआ फैगोन आरो माने हिनजावखौ सेटिसफेक्सन खालामनो हागोन आरो बेखौ बाहायोबा जायफोरानाखि फेमिलि दङ फेमिलि प्रब्लेम जानानै दङ हौवा हिनजाव बेफोरबायदिनि सेक्सनि बारियावहाय नांलाय खुंलाय गोबां मानसि दङ मैयाबो आंनियावहाय फैदों बेफोरबायदि प्रब्लेम लानानै बेयो सैथो खोथा माने बिनि थाखायनो हौवा हिनजाव डिवोर्स जालायनायनि खोथा फैदों नाथाय बेफोरबायदिखौ बाहायोब्लाबो माने हौवा हिनजाव अनलायनाय एबा मेलायनाया फैफिनो आरोना नैबे मुलिखौ आं हरनाय जादों नै आं दिनै नोंसोरनो देखायबाय बेखौ आं गोबां मानसिनो हरबाय नाथाय दिनै भिडिअ लाबोनो सम मोनाखैमोन दा नोंसिनि थ्रुयैहाय होनाय जाबाय आरो नै दा जों बिनि प्राइसआ बेसे बेनि 2500 2500 बे मोनब्रैयावहाय 2500 सेट आरोना बे मोनब्रैखा ओमफ्राय नों एक्सट्रा लांनो गोसोबा मोनसेबो लांनो हायो एक्सट्रा लांलाय एक्सट्राबो फानो औ बन प्राइस आलदा लिरनाय दंखायो रायजो राजा नोंथांमोन दा गासैखौबो नोंथांमोना मिथिबाय ओमफ्राय जोबनायावहाय नैबे मुलिखौ संफैबाय जोङो दा आंनाबो लोगो सासे बिदि जानानै दङ दा बेखौहाय लाहैनो थिननायसै आङो दा फन हरनानै एसेनोबो बोराय बुरै नांलायबाय थायो बिदिनो आखालनिफ्राय होनदोंमोन आंखौ आदालै बाजै समफोराव लेंलांदों आं बुंबाय थादोंमोन ओमफ्राय दिनै फैनानै नुफैबाय नै आं दा खोन्थाहैनायसै बेनो लायदो होननानैहाय दा बेनो जाहैबाय गोसो गैयैखौ खालामहोग्रा जाहैबाय बियो नोंथांमोना मिथिजोबखाबाय दा जोंना बाजैयानो खोन्थाजोबखाबाय दा नोंथांमोना गासैखौबो फारि फारि नुबोजोबबाय जायफोरनो नांगौ स्क्रिनाव होखानाय कन्टेक्ट नाम्बारावहाय बाजैजों कन्टेक्ट खालामदो रायज्लायदो दा जायफोरनो गोनांथि जायो नोंथांमोना मानि नांगौ बे फनावहाय कन्टेक्ट खालामनानैहाय बिथांजोनावहाय बिहरब्लानो जाबाय ओमफ्राय अनलाइनफोर हरगोन ना हरा अनलाइन हरो अल इन्डिया हरो औ माने जायफोरानाखि आंखौ कन्टेक्ट खालामनानै जुदि मोनाखैब्ला बिजि मोनबाय थादोंबा अननानै SMS खालामहर आङो WhatsApp दंखायो बे नाम्बारावनो नोंसोर WhatsApp खालामनानै दोनहरबानो आं चेक खालामो आरो बिराद बेस्थ'आव थायो बाजैया फारसेथिं ओरैहाय हस्पिटालबो सामलायनांगौ नालाय फारसेथिं नैबे गासैबो आयुर्वेदिक जायो आयुर्वेदिक जेबो साइड इफेक्ट गैया बेहाय जेबो खहा जानाय नङा बेखौ बाहायबा फारसेथिं हस्पिटाल सामलायो ओमफ्राय फारसेथिं ओरैहाय आयुर्वेदिकनि मुलिबो लाफायो नालाय बिराद बिजियाव थायो फन बुनानै मोनाखैबा SMS खालामहरब्लानो जाबाय आरो दा दिनैनि भिडिअआ बेनोसै रायजो राजा नोंथांमोन भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो शेयार खालामदो आरो चेनेलाव गोदान हाबफैदोंब्ला साबस्क्राइब खालामदो आरो नोंथांमोननो खोन्थालाङो बाजैनिया मा होननामोनलाय चेनेला चम्पाबि ब्लग बाजैनि चेनेल दङ बिथांनियावबो नुबाय थागोन मुलिनि बागै गोदान गोदाननो नोंथांमोननो मा प्रब्लेम जागोन बिथांनि चेनेलावहाय नोंथांमोना नुबाय थागोन आरो